आरो बेलेगाव आलादा खालामदोलाय आरो बिदि। लाइन खालाम नङाबा। एथ' लेट ओंखारबोबाय बिसोरो। केन्देलजोंनो नाम लिरनांगौ मोनसे। लाब बानायदोलै बेखौ। नाम साग्रायाव बानायनानै लाथारनानै। फंनैसो बुंदो दे। ए आदा ओरै मानसि लाब बानायदो। नुवाखै नामा ओरैयाव? मिथिबाय? मा? माथो अराबो बिसिना लाब जालायबायलै होनदों जिउआव माबायाबो। आखाइजों बोना लाग्रोनांगोन। जाबायलै होननानै। ओरैनो गल गल बेयाव होलाय नोङो मोनथाम होलाय गल गल राउन्ड राउन्ड फिसा फिसानो। आरो बेलेगाव आलादा खालामदोलाय आरो बिदि। लाइन खालाम नङाबा। एथ' लेट ओंखारबोबाय बिसोरो। केन्देलजोंनो नाम लिरनांगौ मोनसे। लाब बानायदोलै बेखौ। नाम साग्रायाव बानायनानै लाथारनानै। फंनैसो बुंदो दे। ए आदा ओरै मानसि लाब बानायदो। नुवाखै नामा ओरैयाव? मिथिबाय? मा? माथो अराबो बिसिना लाब जालायबायलै होनदों जिउआव माबायाबो। आखाइजों बोना लाग्रोनांगोन। जाबायलै होननानै। ओरैनो गल गल बेयाव होलाय नोङो मोनथाम होलाय गल गल राउन्ड राउन्ड फिसा फिसानो। आरो बेलेगाव आलादा खालामदोलाय आरो बिदि। लाइन खालाम नङाबा। एथ' लेट ओंखारबोबाय बिसोरो। केन्देलजोंनो नाम लिरनांगौ मोनसे। लाब बानायदोलै बेखौ। नाम साग्रायाव बानायनानै लाथारनानै। फंनैसो बुंदो दे। ए आदा ओरै मानसि लाब बानायदो। नुवाखै नामा ओरैयाव? मिथिबाय? मा? माथो अराबो बिसिना लाब जालायबायलै होनदों जिउआव माबायाबो। आखाइजों बोना लाग्रोनांगोन। जाबायलै होननानै। ओरैनो गल गल बेयाव होलाय नोङो मोनथाम होलाय गल गल राउन्ड राउन्ड फिसा फिसानो। दिनैनिफ्राय जागायनानै 24 नभेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेला। थांनाय 2 बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव दिनै 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेला जागायबाय। दिनै 21 नभेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान इंराजि रावनि दा आक्सियम अफ चइस, 22 नभेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय, कानाडा रावनि माथिया, 23 नभेम्बराव इटालिनि राव गैयै पपकर्न ब्रेक, हिन्दी रावनि हाकिम, 24 नभेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि थेङा मर्टन। बे गासै मोनदाइन नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय थामथि मैहुर थियेटार फेस्टिभेला दिनैनिफ्राय जागायबाय। बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ।